लोगोफोर थालिरनि फिथा बानायगासिनो आरोना थालिरजों आटाजों ओमफ्राय नै आंनि नाग्राया आइमोना रुटि बांद्राय जायाबा माने बेलनाखौ बहा दोनगोन नागिरनानै मोनाखै ओंखायनो नै होबाय थखन दोनो हेलो लोगोफोर नैलाय जानि फिथा नाग्राया होबाय नै जानि बेलनाखौ दाख्लै बय जों फायैनि सिगां अमा बेदर लाबोना दोनफैदोंमोन आरो अमा बेदर लाबोना दोनफैदोंबा मावजिया फैना जाफैदों मावजिखौ आइया खुबैनायावनो बेलनाया खारबाय बेरा पार जालांबाय थ' नैलै दा आइया नै औवा दाननानै होबाय बिखौ नानो थाखाय बुरिया नायै नैबेसो फिथा बनायबाय आसरित सोला बेलनाजों मावजि खुबैयो ना मानसिया मावजि खुबैबाय खारबाय बेलनायानो सेस आजैनो हाया मादो नादो लोगोफोर जोंहा आटानि फिथा बनायदो आरो जोङो ट्रेनाव जानो थाखाय थालिर लाना फैदोंमोन आरो थालिरखौ जाजोबनो हायैनि बासिनाखौ लाना फैदोंमोन थ' बाबाखौ बुंबाय थालिरा बासिना दोङो मुजिजोब्बाय हामासो जागोन आटा लाना फै थालिरनि फिथा बनायना जानि होननानै सोर फाग्लाया थालिरनि फिथा जायोनो बुंदो बाबाया दा जानाय समाव भिडिअ बनायगोन लोगोफोर बाबायासो बारा जागोन ना जोंसो बारा जागोन बाबाया बुंदों फुर फाग्लाया थालिरनि फिथा जायोनो जाबाय नै बानायनोसै ले मिदलायलायदो फिथाया जाबाय लोगोफोर बानायनोसै बांगाल फालौ खतरनाक आलु इखौ जाबाथाय एकदम बेरायाव सालालायनो गोनां जायो इमान आलु माने बुङो आरो बेरावनो सालायनो गोनां जायोनो मायाबा बेरायाव सालाबा थारमाने आलुनिया खारोलै थाबनो ओइलै जाङानि आइया जानि आइया ना जों फैगोन होनना मिथिखानानै अमा बेदर लाना फैदोंमोन आरो अमा बेदर लाना फैनायाव मावजिया जानानै खारबाय मावजिखौ खुबैनायावनो रुटि नानै बेलनाजों खुबैबाय बेरा पार मोनैबा खारबाय गैनो सेस दा खायसे गनद्रायदो नादो इनाव बाबाया मा खालामबाय आरो बारियाव थांना जिगा थाइसिना दंमोन जोंहा नैलै जिगाखौ लाबोना होफैदो दा बाबानो आइनो आरो मावजि फैबाय इदो खुबैगोन दा आइया जिगादो संना जायानो नामा संनाथ' जायो दा जिगाजों जा बेमारि गोजालै बायनिफ्राय गगा मोनो लोगोफोर गगा मोननाय जासोनायखायनो जोंहा जिगा बेनि उनाव फल इफोरखौ ओरैनो बुरिया माबायदि बनायदो बरिया बनायनो रोंदो खिन्थु नोंनि रुटि बनायना बरिया फुलियो माबाबाय जांलै मा बेखौ एक्सुवेलि माबादोसो रिफाइन थावदोसो बनायनो मोननांगो रिफाइन थावदो बनायबा मोजां जायो आरो एसे मोजांसिन जायो बा रुटिया बरिया खामदो सन बाबाया फुजादोसो जानो बानायनो रोंगो खिन्थु नंगौ रोङाबा जानोल' मोनजायो गथ'नोलाय माखौ खालामना हरनोनो बरिया फुलिदो सन दा पिठा खाओगे पिठा केला का पिठा अखा हासोदो लोगोफोर बेनिखायनो फिथा बानायनानै जा सोरबा रुटि पुरि बानायनानै जा सोरबा पकरि बानायनानै जा टेस्टानो बारा आरो अखा बोथोराव फिथा बनायनानै बिराद गोथाव मोनो आरो लोगोफोर न'खरनि गासैबो ज' ज'नानै रुजु रुमु रायज्लायलायनानै जा आरो Ewa, kai, saling, sajabai, kai, mangle, utibe, aile nengi talis tiada ya rogia, kaiga नहीं खाएगा. Hello guys. जानोसै ना बोहोनो पुरि जानो लुबैदोंब्ला नोंथांमोनाबो फैदो. ट्रेन कर रहा है खा लो जल्दी से ट्रेनाव फैबायना. मेरे उठी बाय बाय केन्डेला केन्डेल बाय बाय मारै सोबाय मा केन्डेल बाय ओइ नै फिल्टारनिया बाय बाय गैला सेस. दाख्लै खोलैदोंमोन ना. बे बायखौ सा दमकला धुप होना खोलैदोंमोन. माखौ लनला. अरे माना है
hayo mah deh puah kena. Kau selo. Sampai sini kan dia. Beneran sih. Bisa kan Pak? 뭐라 이제 뭐라. Tahu atau tahu? Dia tahu ni kan mengang, কিন্তু yo songkri deh sih. Ayo kok ya? Sampai sini kan dia. Songkri na pun ina. Khane gue li, bawa ni Ayo apa bawa nak? ate oh sampai. Bawa lo kan ni dah. Bawa ni khane gue beli kon macam lo kan ni. Ini baterai가 서로 가야 ini baterai가 우리 잡아 능에 하여서 수난에 납이야. 윈 달라 버라 기거라. 이거를 하라. 아자들 Dia ada 이거 pernah gitu kak. Itu Dah mau kan ada mana? tahu Kata orang bah. Ada lo kan bah, mah kau pun lah orang lah. Just. 아이 수하고 많이 말이야. Ni apa tu bihari pera, peri jangan pera. Bapa ni boleh pera. 당바이. Siapa kaya? 비슷하게 들어서. Agak bihari pera. Pun ni kamu tu muluan aku muluan ses. Malah isi Kalau kan orang biasa hanya hanya sudah sih. Ayo cuma pun lah sebab tahu bersama. Malah isi ni kan एकदम kera. Nah, serba ada kan dah. Kan serba apa betul ni. 너 롱라 배우겠어. 롱라 ini kata. Ay, kalau betul. Ayo. Kita kan datang ni mah. Mesti lo gaya mentang kan datang ni. 롱라 ini barang dunia lam nak kena. Itu lam. 마치를 라벨라야 마한다네. 하는 그 스미드 뿌라 그냥 싱싱 바고 뿌라. baju 탄다는 랑 디클라는 거 누웠어. 바로 따가니까. dia ini kira 나간데. 봐봐 만나 보면 따라 가본 벌라. 이 다클레 보이 요나 수고 타는 턱 굴리나 당 카나 하다. 카드. 이거 이제 시작해야 돼. Kalau ni lo kan ada apa itu je? 농아 이들 가이 로가네. ini yang ada tak ini bener. Kendel lana bai, kendel lana bai. Sama sama. Beresat kan bener. Hey kendel muncul lana. Kamu bagian. Ini tahu. Kau jangan. Rumah ini. Dengar ya, mama. Saya siap kalian bayi ni buat. Sabe. Betul le ya. Nanti ya. Mama ya zaklen ni kan yang mana ni? 하나 둘. Siap kalian haya. Cep bayi nak. Tapi Ơi cắt 가대. 뭐 받치고 가나. mana ni? 사고 이게 산이 사고 그래. 한타지나도. Hello logofer नै ले थिङा यो गुफुरनिफ्राय नै आइरन नांनानै माखारि जाबाय नि लाल आइरन नांजोब्बाय लोगोफोर खतरनाक मामर ini सिङाव एकदम लेथ्रा गोसोम Ayo lah silang kau. माबायदि नै लोगोफोर ini Hah? Sipi langannya ayo kau di kamar mana tu? दै बाल्थिंसो लखमनानि इस Mama tu inang ke mukanya kau tangan le. बारा माबा गैयाथ' इयाव जाबोर सिटामना गैया ओमफ्राय थिङा मामर जाना लेथ्रा जाबाय लिनिखाय बिदिनो गदो Ile sarak hantar hantar. तिरपालखौ बोनाव रो. Siapa lah yang di sini? Tuan kuah, di mana ni tuan kuah. Mira, tak boleh apa sari. Ini. Asal mansur dengar, tinipre golian. Nah, bukan dengar bah. Ang tinipre golian lagi tu. 하야 많아. Ay, mama mulai mana sih itu? 이거 산나가 마마. Nangis dah. Enggak lah cina. Ini orang siapa di nunggu ini? Teriga. 이거 하고 가네. 우리 산나 알아면 내가 가노. 가나. Mono so ikan kan. 너무 나면 되는 우리 산나. Ayo tu kami ke? Ayo dia. Ayo tilang boleh. Ayo, muya ulta baik. Are feeding. 마야 돼 봐. Are yaar feeding.
मा खाफिनो ओरै फिदिं माने मुहिखौनो गाग्राखो अ अखा माखै दा लोगोफोर हरनि ओंखाम ओंख्रि नैबे जाबाय औवा मेवाइजों लकेल दाउ अनला खारै ओमफ्राय नैबेबो लकेल दाउनि जल बिराद गोथाव जादों आरोना संगासिनो आरो जानोसै आरो बिराद गोबावनि उनाव औवा मेवाइ जागोन दा लोगोफोर हराव जाखांबाय लोंखांबाय अनला खारैजों जाखांबाय नालाय एसे गोगोम जादों आरोना थ' गामियाथ' थबनो उन्दुयो 8टा 9टा बाजियावनो उन्दुयो आरोना थेवब्लाबो जोंना ओजानिया अभ्यासा दाबो दोङो आरो 10टा बाजालासे उन्दुनाया 10टा 11टा बाजिनाया थ' नै 10टा बाजालासे नेनानै उन्दुनोसै आरो दा Ayun na kasi atin ito pa tayo muna sendiri ya kayak bukan mahal sudah mengantuk orang makan gue juga ya sebenarnya hanya tinggal senang hanya terus sudah gitu juga mikir hor जाबाय अनला खारै मैगंजों ओंखाम जाखांबाय जाखांनानै दा दुब्ला उरुयनोसै लोगोफोर नों माखांबानो जायाखै सुबाय आङो आंनि माखा साफाखा नोंनि आरो माबा मा दांनाय हांगार गोनां बुस्थुखौ दांनानै आरो लगायना दासो गायफिनना नुखादों आंनि नै लोगोफोर नै मेगनफोरा नै माथिबा थांना थागोन दा नागिरबाबो मोना आरो लोगोफोर अखा हादों नालाय गोजांदो आरोना हि जोमलायनो गोनां जादों एसे गरमावबो उरुनोसै लोगोफोर